Hi guys, welcome back to BurmalMryYouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर आं दा थांनो नागिरदों मोनसे बेंगलरनि माने बयनिख्रुइ गोजौसिन माने नाम्बार 1 नङा सेकेन्ड गोजौसिन बिल्डिं बे बिल्डिंनि नामानो जाबाय मन्ट्रि DSK पिनाकल होनना बुङो आरोना लोगोफोर बियो सेकेन्ड हाइजेस्ट बिल्डिं अपार्टमेन्ट आरो बेंगलराव बिनि हाइटआ जाबाय 153 मिटार्स आरो फ्ल'रा जाहैबाय 46 फ्लोर आरोना लोगोफोर ओमफ्राय नाम्बार 1 बे नाम्बार 1 बिल्डिंआ जाहैबाय बेंगलरनिया 50 फ्लोरसिम दं आरो ओमफ्राय दा बियो आं दा थांनो नागिरनाया जाबाय 46 लोगोफोर नै नोंथांमोना बिल्डिं नायनो हागोन नै बेनो आरोना दा नोंथांमोना नायबाय थादो आरो बेजों लोगोसे खाथियावनो दङ मोनसे रयेल मीनाक्षी मल होननाय बे मीनाक्षी मला माबायदि आरो बे सिङाव मा मोननाय जायो नोंथांमोना आं गासिखौबो देखायनो नाजागोन लोगोफोर भिडिअआ जोबोद मोजां जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे मा लोगोफोर लोगोफोर आङो दा बेंगलरनि सेकेन्ड हाइजेस्ट गोजौसिन बिल्डिं आरोना 46 फ्लोर गोजौ माने बिल्डिंखौ नायनो फैदों दा बिल्डिंआ बेनो गाइसमोन यही है मंट्री STC पिनाकल ब्लड इतना हाइट है गाइस आप लोग देख सकता है इसको देखने के लिए आ गया मैं 11 किलोमीटर दूर से Hidup mana pare? Boro. Apni korpora? हाँ? हाइलाकान दी ना? क्या लिखे? नहीं अपना नाम और पिक्चर क्या लिखे? फुल नाम मानाम हुसैन बो ठीक है ভাল লাগি रे ना क्या बছৰ হ'ল बेंगलोर क्या बছৰ হ'ল কিমান বছৰ হ'ল বেংগলোৰত 4 বছৰ না ঠিকে আছে আৰু শিলচৰৰ মোৰ লগতে ঢেৰ আছে আমাৰ ডিউটিত ঠিক ভাল লাগিছে দেই আৰু অলপ ভিডিঅ' বনাম তো গালি দিব নেকি অহা যোৱা কৰিব यही है मंत्री पिनाकल अपार्टमेंट ही है बेंगलोर का सेकेंड हाईएस्ट बिल्डिंग है गाइस ये इसको मैंने आएगा सोच रहा था लेकिन आज यहाँ पे और आसाम का एक आदमी मिल गया मेरे को बहुत अच्छा लग गया आसाम शिलचर का अभी यहाँ से मैं और दूसरा लोकेशन में मीनाक्षी रॉयल मीनाक्षी मॉल पे जाएगा अभी यहाँ से जानफाई नहीं अरे नहीं ना बिना नहीं दा नेक्स्ट फैलायबाय खाथियावनो दंखायो आरो बेनि खाथियावनो दङ मन्ट्रि स्क्वायर मीनाक्षी रॉयल मीनाक्षी मॉल आरोना रॉयल मीनाक्षी मॉलाव फैलायबाय आङो गाइसमोन टू व्हीलर नैजों एक्जिट नो एन्ट्रि जों थानांगोन आरोना ओरै ब्रिजनि खाथियावनो फार्स्ट टाइम फैदों आंबो माबायदि नोंथांमोननो देखायलांसै नोंथांमोना नायलांदों आंजों लोगोसे नै ट्रेन दं माथो ट्रेना खारबाय गथ'फोर गाखोहोनो हागोन आरोना सोरनाबो आंथ' मन्ट्रि स्क्वायरसो नुदोंमोन आरोना ओमफ्राय मन्ट्रि स्क्वायर होनना बुंनायानो दा माबा जालायबाय नै खाथिनि बिल्डिं नुहुरो बै बिल्डिंखौ नै ओरै नै ये देखिए गाइस नजारा इतना सुंदर है गाइस नै नायदो ओरैबायदि समायना ओरै आरोना बेनिफ्राय बेयावथ' माथो दङ स्मार्ट बाजार्सनि ओमफ्राय रयेल मीनाक्षी मलबो दङ देखायो आरो मन्ट्रि स्क्वायर मलबो होननानै देखायदोंमोन आरोना बायदिसिना फानदों नै गासिबो बेगफोरा नै माने 50% अफ 60% अफ फानलाबायदों आरोना नै माने 7,000निखौ 3,500 होदों बिदि होननानै देखायदों आरो नै बायदिसिना जुइस मा फानदों नै जुखाम सोर नांगौ खोन्थाहरदो आं लांफाजोबनोसै गासिनिबो आं गामियाव न'आव थांसिगोन ना नै गस्लाखौ किननोसो प्राइस होनादोंमोन आङो नैखौबो बुथियानो कितना भैया नै ओरैजाय माला ताला फानदों नै लोगोफोर गथ'फोरनि गेलेग्रा टयस बागारा नै गारि फिसा छोटा गथ'फोरनि थाखाय ओरै दं नै
kan गरम ना मा होनो ना होनग्राया गथ' दंमोन दामफोरखौसो बेसेबां मिन्थियालै सोंनोबो लाजिला हिनजावफोरनि गोजाना गासिबो माने हौवाफोरनिखौनो फाना आरोना गासिबो हिनजावफोरनि गोजा गासिबो टि सार्ट 1 piece 200 फानोमोन हिनजावफोरनि गोजा लेडिसफोरनि ओनलि लेडिस एलिफेंट गेम खेलनी अरे भी कैसा गेम ये गेम कैसा खेलता है 200 का 3 बॉल मिलेगा उनको बताइए फिर से 200 का 3 बॉल मिलेगा 3 बॉल एक बॉल गोल हिट करके हाँ। बॉक्स के अंदर डालना 60 में मिलेगा एक बॉल को मीडियम मिलेगा 2 और 3 बॉल को बड़ा मिलेगा oh ऐसा है क्या दाथ' ओरैनो आरोना आङो दा सिङाव हाबनो दसेनो हाबगोन आङो दा सिङाव खनसे ओरै बेरायना फैनो नोंथांमोननो देखायनोसै ओरै जिरायनो हागोन आरोना टाइम पासनियाव नै जाग्रा लोंग्रा फानदों सिख्लाफोरनि बांसिनानो सब सिख्लाफोरनि गाननाय जोमनाय गासिबो लेडिसफोरनि थाखायल' अनलि लेडिस गाइस नै नोंथांमोन नायलांबाय थादों आरोना लोगोफोर मा दं मा गैया आसामावथ' आसामनिफ्रा नायबानो हायो नङा होनबा आसाम बड'लेण्डफोराव दा बेंगलनिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना आरो आंनिखौ लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा साबस्क्राइबबो खालामा नोंथांमोनाथ' माबा लोंग्रा दं आइस गला एन्ड ड्रिंक्स होनोलै नै जुखाम एवनाय गासिबो ओरैनो आलु स्प्रेल ना मा होनोमोनलाय फास्ट फुड पइन्ट ओरै फैबाय आरोना ओमफ्राय बिथिंथ' बारा गैला जेनेबा खनसे बेरायना फैनोसै स्रायनो ओरैनो आइसक्रिम टाइसक्रिम मोनो बास लन्डन बास बेकार लन्डन आरोना नै लन्डन बास मेनटेन खालामग्राफोरा बास गाखोनो हागोन जुदि नै गथ'फोरनो रिमट कारआ जाबाय 100 रुपिसनिलै 100 ट्रेन राइडआबो 100 रुपिसआनो गोजा 100 गाखोगासियावनो दा बिराद दाम माथो नै गारिफ्रा दामिक गथ'फोराबो गाखोनो हागोन आरो गावबा गावनो सालायनो हागोन थ' इटानो सालायबाय नै 100 रुपिस सुइस रिमटजों आरो रिमट कन्ट्रल खालामबाय थायो बेसेबांबा फाखो गिदिं मिथिया आरोना टय फैनानै नोंथांमोना नायनो हागोन ना मा होनो नोंथांमोना देखायलांबाय आं नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थानानै दाबावो लोगोफोर आरो आंखौ नोंथांमोना माथो सापर्ट हरबानो जाबाय एसे लोगोफोर फाइनालि सिङाव हाबबाय दा नायनोसै मा मल आं नामखौनो नुवासै माने फात्ताखौ मोनासै आं दा खोन्थायासै बिराद मोजां आरो नै साजायदों नै निउ इयारनि ख्रिस्टमासनिफोर जेनेबा 26 जानुवारि फैगासिनो दं ना ओरै साजायदों आरो ओरै नै मा बेगफोरखौ अफार जेरावबो दा मलफ्राव बिदि सोलिलाबायदों आरो ना ओरै नै जों फैगासिनो मानसिफ्रा बिदि आरोना नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरनो नामा मानसिया कमेन्ट हरनो रोङा ना कमेन्टखौ मोजाङै हरबानो जाबाय आरो लोगोफोर दे मोजां हर माथो नोंसोर कमेन्टफोरखौ हरनो रोङा आं हारसिं जालायगासिनो आरो ना लोगोफोर ओरै राउन्ड आरो नै ओरैबो थांग्रा फैग्रा लोगोफोर वाव लोगोफोर आं गोजौआव फैबाय आरोना फार्स्ट फ्ल'राव फैबाय आङो बोरै मा दं मा गैया आं गाखोनानै बेरायनोसै ओरै नै नोंथांमोना नालांबाय थाबानो जाबाय हारसिङै लोगोफोर भिडिअबो हमग्रा गैया मा गैया आरोना नै VIP लन्च पेक बायदिसिना दामिक नो आरोना लोगोफोर ओरैबायदि दामिक नुनिफ्राव जोंफोरा सोंदाव नाया माने मोनसे बुस्थुफोरानो खमसे खम हाजारनिफ्रायसो स्टार्टिं जायो ओरै दं नै मा दं मा गैया नोंथांमोना देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै घरि दखान बेबो मा जालायखो नै गाइसमोन नै पर्टिक' माने मालै उन्दुग्रा बायदिसिना गान्दुफोर दामि फुथला लाइटआ असाइस मोदामदोंलै नै मा जालायखो बिलाव मुर्तिफोर नै ओइ साइकेल नै माबायदि गाखोहोफैनानै गथ'फोरखौ जुथा सेन्देल गाइसमोन जों थांथ'लाङो जों बारा गैला माथो लाइटआबो मोदानजोबोलै लाइटफोराबो गुफुर नै दा आङो फैलायबाय सेकेन्ड फ्ल'राव आरोना सेकेन्ड फ्ल'राव दाम ना लानो हाया दसे थाना थाबा बायना होनो हागौमोन दामाबो
नै बांसिन ड्रेसफोरानो माने हिन्जावफोरनि गोजा जायो आरोना बिराद दं नै ओरैबायदि साफा माने ना खिन्थु साफा थामालाय मा जानो लोगोफोर बायनो हायाना फैसा थाखासो खोथायो साबा जुबाफोरखौलाय मेरला दङ मोजां आरो नै 90,000 हाजारसोलै गस्ला स्पर्टिं सार्ट गांसेयावबो 1000ल' आरोना मा दखान जालायगोन मा स्ट'रलै गथ'फोरनि नै फ्राइड दंलाजोबो आरोना लोगोफोर नोंथांमोन ओरैनो देखायना फैखादों आंबो बेरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोननो देखायलांसै होननानै फैनाय जाबाय आरोना लोगोफोरनि ओरैबायदि मोजां आरोना इमान दामिकनि जोंनि आसामफोर बायदियाव इदिया गैयाना आरोना बुहुत खम दङ मोनसे मोननैल' दं आरो जास्ट जाम्पिं गथ'फोरनि गेलेग्रा नै दामि एकदम खमबाबो गेलेगासिनो 100-200 इदि लाखायो आरोना 100-200 लाखायो खोथा गैया बेयाव गोरान ड्राई फ्रुट्स वगैरह फानो आरोना नैयाव मा आथिंनि सना रुपा बायनो हायो मा साइजनि नोंथांमोना बेफोर दामिनि गोजा गाइसमोन 50% अफ 60% अफ होननानै मा जानो गोगोम दामानो 3000 4000 नै हिन्जावफोरनि पेन्ट फिसा गानग्रा भइसआना खिन्थु बिराद लासै जाबाय आरो लोगोफोर बिराद लासै जायो आंना बांद्राय गोसा रायलायनो हाया आङो रायलाया नोंथांमोना खोनागोना खोनायाखै मिन्थिया आङो दै खोनायाखैबा सरि गाइसमोन आङो माइकखौ लायाखैना माइकखौ लायासै आङो मानसिफोर बिराद नायोना लाजिलाङो हारसिंखाय माइक लानो बेलेग केमेरामेन थाबा मोजां मोनो आरो नै ओरैबायदि नै साजायनो दोनदों आरोना लोगोफोर बेफोराव सोंनो बालायलाङोलै आङो मा होना सोंनो लानाय जायाना ओरैनो सोंनायल' जागोन होननानै ओमफ्राय आङो दा नेक्स्टआव थांलायनोसै लोगोफोर 3rd फ्ल'र फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र गाखोबाय आङो एबार फैलायबाय 3rd फ्ल'र आरोना गाइसमोन नै 3rd फ्ल'रनिफ्राय स्टार्टिं जानानै ओरै नै थार्ड फ्ल'राव दा नैयाव मा दङ जानाय लोंनाय फ्रजेन बटल्स जाग्रा लोंग्रा दङ आरो नैयाव गेम गेलेनो हागोन नैयाव नोंथांमोना जाग्रा लोंग्रा गोसोनानै थाबा बेरायनो मोजां जायोमोन आरोना हारसिं आरो गैया मा बुंबावनो लोगोफोर उपाय गैया आरोना नोंथांमोननो देखायलांसै मा गेलेग्रा दं मा गेलेग्रा गैया बे गथ'फ्रा आबाया बुंफैयो बिनिफ्राय मा बुङो बल गेलेग्रा माबायो गेलेयोखोबा आंबोथ' गेलेनायसो नुबाय थायो खिन्थु गेलेफेराखै आरोना ओइ बथल खुलिनांगौ आरोना बथल खुलिनांगौ नायदो आंबो गेलेनो हासिगोन बायदि खनसे बेसेबांसो लायोथाय फैनायनिफ्राय खनसे गेलेनो हासै मा होनो बाथौ गिदिर आखाइ मोनथामजों हमनांगौ माथो आखाइफोर बहुत भारी सिख्लाखौ फैनायखौ नायनोसै गंथाम नैयाव ओइ गंनै गोलैबाय नायसै गंनै गोलैयासै नाङासै गेम बायदिसिना गेलेनोबा बेयाव रिसार्च खालामनांगोन रिसार्च रिडिम बेयाव रिसार्च खालामासो नोंथांमोना गेमफोरखौ गेलेनो हागोन आरोना लोगोफोर मा गेम गेलेयो आंबो गेलेनो सानदोंमोन नै बिराद किउट जानानै ओरैबायदि मोजां नुसै किउट बेलाय मा जालायखो
Ya kajang kayak pun nggak ada Masus nih. Mama game bara muda misalnya guys bun. Foto gue dapat masuk gile bahasa minci bun. Lagi berhasil. Orang badi muda anak itu berarti dato bara manusia gue dah ya bara manusia bara lagi. Game gile itu pinang ya. Full motion. Ada driving kalau gitu. Karena nak guna lagi, car bike ni damik ni bike salah nak kan? Third floor glass ni fine idina orna hai lagi per Minakshi mall ni fine third floor ni ना ordeng दा गुजो नहीं लगे पर हाँ भाई तुम ordeng ना नज़ारा ये गाइस देखिए आप लोग देख सकते हैं नज़ारा व्यू है कैसा लग रहा है गाइस हाँ भाई तुम लगे पर मैंने कुछ ना बंदा भाई नहीं जिन गुजो मेट्रो ठंगा ना मेट्रो नहीं जिन नहीं dengar na oमफ्राय नुसनबाय बोरैबा खारलांबा जाला जागोन गथ'फ्रा सिङाव हाबनानै लावनो बागौमोन आरो फोर्थ फ्लोर मोनफैबाय नै इयाव दा टेटु सोरबा थुजानोबा इयाव थुजानो हागोन आरो नै इयाव टेटु थुजानो हागोन माबायदि नांगौ लोगोफोर ओमफ्राय नै नानि बाबु नै आङो दहाय थार्ड फ्लोर देखाबाय एबार फोर्थ फ्लोर नै लोगोफोर फोर्थ फ्लोर सारिथालानिफ्राय माबायदि नुयो नै लोगोफोर होमबा नै इयाव नै मोजां दं आरोना बे ग्राउन्ड फ्लोराव गोजौथिं मेट्र' खारो मेट्र' ओइ नालेंखर बागान दं नालेंखर बागान बिराद दं ओइ बेयाव समायना बिराद मोजां लोगोफोर ओरैबायदि मानसि आरोना दाथ' आरो दसेनाव मानसि जाबावगोन आरोना सारिथारा बिल्डिंनिफ्राय आरो खनसे लाबोगोन दिनै गोजौनिफ्राय दिनै इजों फैलायबाय नेक्स्ट बेलेग साइडथिं फैलायबाय आरोना बेनो आरोना नै इजोंफ्राय बिराद मोजांसिन नुहुरसिनो बिराद बरिया आरोना लोगोफोरनो बापरे बाप फुङाव सिखारनानै बिदि नाहरबा मायदि नुगोन लोगोफोर ओरैबायदि मोजां नांगोन ना नालेंखर बागानानै नै एक्सुवेलि बेफोरो सिगां गामि एरियासोमोन आरोना गामि एरिया आरोना दाबो बिल्डिं बिराद बानायदों आरो लोगोफोर ताला बिल्डिं बानायगासिनो दं ओरै नाहरदो ओइ नै आरो नाहरनानै लामाया ओरैबायदि हाइ फाइ बानायगासिनो दं इयावबो गोजौथिं मेट्र' खारो गाहायथिं नै गारिफोर खारो आरोना लोगोफोर ओरैबायदि समायनानै जादों माने डाइरेक्ट फ्लेग जानानै गोलैबाय आरोना हाय लोगोफोर सफैबाय आरोना आङो गारि नेयै गोबाव जाबाय एसे आंथ' माने गारि बुकिं खालामनासो थांदोंमोन नालाय बाइकजों थांदों आरोना थांनायाव बिदिनो 120 नामा ओमफ्राय फैनायावबो बिदिनो 120 आरोना 123 नामा थांलाय फैलाय 250 टाका थांबाय आरोना लोगोफोर आं जेबो लायासै आङो बे मन्त्रि मा नाम बेखौल' आं बिल्डिंखौ नायनो थांदों
आरो लोगोसे खाथियाव शपिं मल दं आरोना बे मीनाक्षी रयेल मीनाक्षी मलाव आरोना बेयाव हाबना फैबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर एसे सापर्ट खालाम आरोना लोगोफोर एसे माने फैसा थाखा मोनाबाबो जेनेबा मानसिफोरनि रायजोफोरनि लाइक कमेन्ट मोनबा मोजां मोनो आरो गोसोफ्रा माने एसे आरोबाव माने मोजां जायगा बेरायनानै देखायबावनो गोसो जायो आरोना लोगोफोर मोजां भिडिअ लाबोनो गोसो जायो दे नोंथांमोना सापर्ट खालामनानै थादो बिदिनो आरो जायफ्रा आंखौ सिगांनिफ्राय दिनैसिम बिराद हेफाजाब होबाय बिथांमोनखौ आं जोबोद थेंक इउ स माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय दे होनबा लोगोफोर आरोबाव नेक्स्ट साननै उनाव आं ब्लग भिडिअ लाबोगोन आरोना नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आं सर्ट भिडिअखौथ' होबाय थायो जानला मोनला सर्ट भिडिअखौथ' मोसानो रोङा नालाय लं भिडिअखौबो लाबो माने नायनायानो जाया आरोना लाजिलायलाङो आरो भिउस जायैखायनो दे होनबा लोगोफोर बाय बाय गोजोननाय थाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोनलाय